लोगोफोर नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लानानै दिनैनि टपिकआ बांसिन इम्पर्टेन्ट आरो बे टपिकआ साफ्रोमबो मानसिनि थाखाय इम्पर्टेन्ट फरायसाफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट आरो न'आव थानाय आदै मादै बाजै आब' एसेबा बैसो जानाय मानसि बिथांमोननि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट मानोना बेखौ मावथारनांगौ बयबो एकदम बेखौ मावथारनांगौ मोनसे बाथ्रा दङ हांखो सिनाय गोरों नाथाय सानसेबो दसे सम बिजाब फरायफेरै आरो हांखो सिनाय रोङै समान होननानै बुंदों आरोबाव खनसे बुंनो नागिरदों आङो जायफोरा हांखो सिनाय मोनो बिजाब फरायनो रोंगौ नाथाय बिजाब फराया बै मानसिफोरा बै हांखो सिनाय मोनै एबा फरायनो रोङै मानसिफोरजोंनो समान होननानै बुंदों मानो होनबा नोङो हांखो सिनाय मोननानै नोङो फरायनो रोंनानै एसेबां मोजां मोजां बिजाब मोनो नों मानो सानसेबो बिजाब फराया फरायसाफोराथ' एक्सट्रा बिजाब फरायथारनांगौ आरो फरायसाफोरखौ जेब्ला बुङो एक्सट्रा बिजाब फराय होननानै अब्ला फरायसाफोरनिफ्राय बांसिन फरायसाफोरनिफ्रायनो हयथ' मोनसे रिप्लाइ फैगोन बे जाबाय आं एक्सट्रा बिजाब फरायनो समखौनो मोनाले बा बहुत हम एसाइनमेन्ट खालामनांगौ प्रजेक्ट खालामनांगौ माबा लिरनांगौ लिरनांगौ उमुक लिरनांगौ तुमुक लिरनांगौ बहुत खामानिले आं एक्सट्रा बिजाब फरायनो टाइमखौनो मोना आं मालाबाबो फोथाया जे एक्सट्रा बिजाब फरायनो टाइम मोना होनना बुंनाय बाथ्राखौ मानो होनबा नोङो जेराव गोसो बेयावनो नोङो सम होनो हायो वे देयर इज विल देयर इज वे नों सम होथारनांगोन एक्सट्रा बिजाब फरायबासो नोंनि नलेजआ बहुत बाङो बेनिखायनो आं साजेस्ट खालामो एक्सट्रा बिजाब फरायनो नाजा आधा घन्टा टाइम मेनेज खालामनो नाजा नोङो गोसोबा हागोन आधा घन्टा टाइमखौ नों मेनेज खालामनो हायो मानो होनबा बे 24 घन्टाया एसेबां खमबो नङा बे 24 घन्टायावनो आइनस्टाइन जादों बे 24 घन्टायावनो सार आइजाक निउटन जादों बे 24 घन्टायावनो डक्टर एपिजे आब्दुल कालाम जादों बे 24 घन्टायावनो बुहुमनि मुलुगनि फेमास साइन्टिस्ट आरो गिदिर मानसिफ्रा जादों आरो जोङो फरायसाफ्रा न'आव थानाय आदै मादै बाजै आदै दादै आबौ सेंग्रा सिख्ला मानो सम मोना जोङो बिजाब फरायनो एपिजे आब्दुल कालामा हादोरनि प्रेसिडेन्ट जानानैबो जुदि बिजाब लिरनो हायोबा जोंनि एमसिएलए इएम मिनिस्टार्स एमएलएफोराथ' बहुत खमानो नोंखौ बुङोबा सार गांसे बिजाब लिरा माइले होनना बुंबाथाय आरे बिजाब लिरगोन बिजाब फरायनोनो टाइम मोना होनना बुंगोन आरे मान गोदोर गोदोर लिडार जवाहरलाल नेहरू महात्मा गान्धी मोना लिडारबो जादों बिजाबबो लिरना गालांदों डेन्जारनो जोंनि फिसा फिसा लिडारफोरा फिसा फिसा गामियाव गिदिंनानैनो बिजाब गांसे फरायनो टाइम मोना मा बिलाय बिजाब फरायनो सम मोना नङा बिजाब फरायनो थाखाय जोङो सम होनो गोसो जाया आसल बाथ्राया बेसो बेनिखायनो आं बुंदों बिजाब फरायनांगौ मानो होनबा सासे मोजां लिडार जानो थाखायबो नोङो बिजाब फरायनांगोन मानो होनबा ए गुड लिडार इज ए गुड रिडार होननानै बुंदों सासे मोजां लिडारा सासे मोजां फरायगिरि होनना बुंदों नोङो आधा घन्टा मेनेज खालामनांगोन मानो होनबा नों फरायथारनांगोन एसेबां मोजां बिजाब दङ नों जि केटेगरिनि मानसियानो जाया मानो हाउस वाइफआनो जाथों नोङो न'नि आबादारियानो जाथों बा नोङो जेखि जाया बेंकनि खामानि अमा बेपारि नोङो हांसो बेपारि दाउ बेपारि ब्रयलार बेपारि जियानो जाया मानो नोङो जुदि गोसोबा बिजाब फरायनाय मानोना बिजाब फरायनायाव मा थाङो एसेबां नलेज मोनो नोङो आरो नोङो जेखि जाया डिपार्टमेन्टनिनो नोङो बिजाब मोनो हमना ला नों अमा बेपारिजों रिलेटेड नोङो बिजाब मोनगोन हमना ला नोङो ब्रयलार दखानि बेजोंबो नोङो बेपारिनि बिजनेस सोमोन्दै मोजां बिजाब फरायनो हागोन हमना ला नोङो हाउस वाइफ नोङो बेनिबो रिलेटेड नोङो मोजां बिजाब मोनगोन हमना ला नोङो फोरोंगिरिफोरनि थाखायथ' बिजाब फरायनो गोनाङा जोबखाया बिराद मोजां बिजाब फरायनांगौ होमबा सासे मोजां टिचार जानो हायो आंथ' बहुत बिजाब फरायनो नाजायो आरो फरायो आङो साथिंखौ नोंथांमोना नुवाखैसै साथिंना बिजाबानो गोजा खिन्थु आङो दिनै नोंथांमोननो गांनैसो बिजाब रेकमेन्ड खालामनो नागिरदों नैबे गांसे बिजाब इउ केन उइन बयबो मिथिगौ बेखौ ओरैबायदि डेन्जार बिजाब बियो शिबखेरा लिरनाय माने बेखौ फरायोबा नोङो ओरैबायदि मटिभेटेड जागोन ओरैबायदि नोङो साक्सेसखौ माबोरै एटेन्ड खालामनो हायो बेनि सोमोन्दै नोङो गोरों जागोन माने नोंखौ रावबो हमथानो हानाय नंला आरो मानसिफ्रा मानो फेलार जायो मा खामानिफोरखौ मावोबा फेलार जायो आरो जेनेरेलि फेलार मानसिफ्रा माखौ मावनानै फेलार जायो साक्सेस मानसिफ्रा माखौ मावनानै साक्सेस जायो बेनि सोमोन्दै डिटेल्स ए टु जेड नोङो इउ केन उइन नैबे शिबखेरानि बिजाबाव मोनगोन ओंखायनो नोङो बेफोर रोखोम मोजां बिजाब फरायनो नाजा एटलिस्ट सानसेयाव फरायथाबनाङा नोङो सानसेयाव नोङो 20 निफ्राय 30 मिनिट फराय नोङो होमबानो बास सानसेयाव फरायथाबना गांसे बिजाब फरायनाङा इम्पसिबल आरो बरिं जायो नोङो सानसेयाव 20 निफ्राय 30 मिनिट फरायबानो एनाफ आं गांसे बिजाब रेकमेन्ड खालामनो नागिरदों नैबे बर'आवबो दोङो थिंक एन्ड ग्र' रिच नेपलियन हिलनि ओरैबायदि डेन्जार बिजाब बियो सान आरो धोनि जा साननानैनो मानसिया मा रखम धोनि जानो हायो
बुंनायावथ' सिम्पोल आरो ओरैनो मा फाल्तु बाथ्रालै साननानै धोनि जानो हायो नामा खिन्थु ओरैबायदि लिरदों नैबे बिजाबखौ बर'आवबो दोङो बुंखाबाय आङो माने नोङो पाग्ला जालांगोन बे बिजाबखौ फरायबा ओंखायनो बेफोर रखम मोजां मोजां बिजाबनि थाखाय सानसेयाव दसे दसे सम हो बिराद डेन्जार आरो बुहुद बाथ्रा मिथिगोन आरो जिउआव साक्सेस जानो हागोन जिखि जाया बिथिङावनो नोङो साक्सेस जानो हागोन नों बिजनेसमेन नों कन्ट्रेक्टर नों फरायसा नों जब हल्डार नों न'नि हाउसवाइफ नों काल्टिभेटर नों आबादारि जिखि जाया बिथिंनिनो मिलायनाय बिजाब बेफोर जाबाय ओरैबायदि डेन्जार बिजाब आरो मोनसे डेन्जार बिजाब रिकमेन्ड खालामगोन आङो बेयो जाबाय द पावार अफ साबकनसियास माइन्ड डक्टर जसेफ मर्फिया लिरनाय ओरैबायदि बिजाब बेयो जोंनि ब्रेना मारै खामानि होयो बेनि सोमोन्दै दोङो बेयाव जोंनि ब्रेना मोननै बाहागो दं कनसियास आरो साबकनसियास बे कनसियास आरो साबकनसियासआ साक्सेस खालामनायाव माबोरै खामानि मावो बेनि सोमोन्दै डिटेल्स मिथिगोन नोंथाङा जोंनि ब्रेना मारै खामानि मावो कनसियास साबकनसियास सेक्सना मारै खामानि मावो साक्सेस जानायाव ब्रेना मारै रुल लायो डिटेल्स बाथ्राखौ नोङो नैयाव द पावार अफ साबकनसियास माइन्डआव नोङो मिथिना मोनगोन आरो बे रखमनो माखासे बिजाबफोर दङ नैबे खिन्थु बारा इम्पर्टेन्ट नङा खिन्थु ओरैनो आं इन्टारटेनमेन्टनि थाखाय फरायो बियो 5.1 बेखौ फरायो आरो बे रखम बिराद मोजां मोजां बिजाब दंबावो जेरैबायदि 1 मिनिट केन चेन्ज योर लाइफ राजबाबनास स्टाडि पावार टेकनिक बेफोर रखम बिराद मोजां मोजां बिजाब दङ नेशनेल बेस्ट सेलार बुक वर्ल्ड बेस्ट सेलार बुक बेफोर रखम बिराद मोजां मोजां बिजाब दङ नोंथांमोना बेफोर बिजाबखौ फरायनो थाखाय सानसेयाव बारा नङा 30 मिनिट्स सम हो अब्ला नोंथाङा बोसोराव खमसे खम 10-20 खान बिजाब फरायनो हागोन आरो 10-20 खान बिजाब फरायनानै मा जानोलै साननो हानाय खिन्थु नोंथाङा ओरैबायदि गियान रोंगोन मानसिखौ ओरैबायदि बोसोन होनो रोंगोन नोंथांनि साननाय हनाया ओरैबायदि गोथार जागोन नोंथाङा ओरैबायदि मानसिजों बाख्नाय जागोन बि बोराय मानसिया बिराद गोरोंलै बोरायबाबो बिजाब फरायोबा बि मानसिया बिराद खेतियक जानो हागौ बियो आबादारि जानो हागौ बिराद गोरोंलै मानसिया बियो बिराद बरिया बरिया बाथ्रा बुङो बियो अनसायनाय मोनगोन नोङो बाख्नायनाय मोनगोन नोङो गियान मोनगोन नोङो आरो बिजाब फरायनानै मोननाय सेटिसफेक्सना आलादा रोखोमनि गियानथ' मोनगोनानो सेटिसफेक्सनबो मोनो थारमाने नोङो बुक इज योर बेस्ट फ्रेन्ड बेनिखायनो हारसिंनि समाव नों बिजाब फरायनो हायो आरो बिजाबा नोंनि आंगो लोगो बिजाबा नोंनि बेस्ट फ्रेन्ड बिजाबखौ नोंनि लोगो बानाय नोंनो बियो गियानजों लोगोसे गोजोननायबो होगोन